दिनै 4 जुलाइ नैबे गोजोन फुंबिलि समावहाय नैबे नं 2 जामुगुरि गहपुर बरपखुरी राजगड़ बोनो नङा होमबा दा बे समावहाय मानाव गेदेर बिटिआरनि स्पिकार बुंथिगिरि लोगोसे हानजानि लेङाइ आफादगिरि कातिराम बर' आदा बिथांनि सार बिथांनि नुजाथिनायाव नैबे गहपुर जिल्ला UPPLनि गाहाय मावख'खौ बेखेवनाय जाबाय आरो बेयाव आंबो दाख्लि 30 जुननिफ्रायनो जिहेतु दंफैयो आंबो दिनै बेवहाय थाफानो मोनबाय जोबोद गोजोननाय मोनदों। गहपुर जिल्लाया दाख्लि 7 जुनावहाय बिथांमोनखौ जिल्ला आफाद हिसाबै दानानै होदोंमोन आरो बिनि साननैसोनि उनावनो बिथांमोना फुल प्लेजेड जिल्लाखौ दाफुंदों। पेरेन्ट बडि इउथ अमेन दाफुंनानै लाबाय आरो आथिखालाव जोबोद गोख्रैयै बिथांमोना बुथ कमिटि फ्राय दाफुंगासिनो दङ आरो दाफुंजोब्बाय। आंबो साननैसो थानो मोनबाय। गाबोन आरो समफोर साननै बुथ कमिटि दाबानो फ्राय जोबनायनि लामायाव फैबाय आरो बिनि उनाव एवारनेस प्रग्राम गुबुन गुबुन हाबाफारिफोरा थाबाय थागोन। नोंथांमोना मिथिगौ दिनै कातिराम बर' बिथाङा मावख'खौ बेखेवबाय आरो मैया बिथाङा बाथौ थानसालिफोराव गिदिंदों, गुबुन गुबुन हाबाफारिफोराव बाहागो लादों आरो जों मोनथिबावदों फैबाय थानाय समावहाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा 10 जुलाइनि उनावहाय फैगोन। बिनि उनाव दावबायसा बिथांबो फैगोन। जोङो सांग्रां ब्रह्म बिथांखौबो जोङो हांख्रायदों बेयावहाय गिदिंफैनांगौ। जयन्त MP रोनगोरा सार EM जेसेबां दङ फैनांगौ, सानजा बेरायफैनांगौ, खामानि मावफैनांगौ, ज' रायजो राजाफोरखौ लोगो हमनांगौ। बिनिफ्राय जोङो खावलायदों, जों लरेन्स हिस्टारि सारखौबो जों खावलायहरदों, बिथांमोनाबो फैगोन। दा जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथांमोनाबो जोंनि मावनाय दांनायखौ फकास खालामबाय थादों। आइ आफा रायजो राजा बिथांमोनाबो दिनै गोबाव सम सोमावसारनायनि उनावहाय 1993 BC सुक्तियावबो बिथांमोना थाफानो मोनाखैमोन। BTC सुक्ति 2003आवबो थाफानो मोनाखैमोन। ओइबार जिहेतु BTR सुक्तिनि 2020 मायथाइनि 2 जानुवारियाव जानाय BTR सुक्तिनि जुगिदि सानजा सिमा बारायनाय जितु BTR सुक्तिनि सेटेलमेन्ट अफ मेमरेन्डाम बेवहाय 3.1 आवहाय सानजा सिमा बारायनाय, सोनाबथिं गोनां जायोबा दरफा दरनै गामि दानख'हरनाय बा माखासे डिसपुटेड एरिया बर' गामि थाबोनायफोरखौ सोनाय बे दफा हिसाबै दिनै BTR सरकार आथिखालनि मानाव गेदेर शिब प्रमद बर' आरो सानै MP रोनगोरा नार्जारि, जयन्त बसुमतारी आरो दिसपुराव जोंहा केबिनेट मिनिस्टार UG ब्रह्म, MLA टिम लरेन्स हिस्लारि बिथांमोननि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय नाजानायाव जोबोद गोख्रै भाबै गामि सोनाय बे हाबाफारिया जाबाय आरो बिथांमोना दिनै साथि समाव गोबां देरहागोन आसा दं आरो देरहाथारनांगौ होननानै आसा लादों। मा बुङो? आं दिनै प्रेक्टिकेलि नुफैदों। आइ आफा रायजो राजामोना बयबो लोब लोब दिनै ओंखारदों आरो बे बिसायख'थिया जागोन जोंहा जितु आगोलनि 4 जिल्लाजों नैबिथिं सानजाहा जि गामि जि मियाथा पाट्टा बे हाखौ बुजाबदेरनाय, सिमाखौ बुजाबदेरनाय थारमाने जों माने बिथिंबो मियादि पाट्टा हा मोनदेरबाय, माने 6 सिडुल जों मोनदेरबाय। दा बे मोनसे थांखियावहाय गहपुरबासिया ओइबार जायखिजाया थांनाय समफोरावहाय जायखिजाया हान्जायाव थाया मानो, सोरबा BJP, सोरबा कंग्रेस, सोरबा AIDF, गुबुन गुबुन हान्जायाव थाया मानो बिथांमोना दिनै बयबो मोखां गोजै मिनि खुसियै जोंनि 6 सिडुल बुजाब जानायनि थाखाय, फेहेरनायनि थाखाय, हा पाट्टा मोनसिगोननि थाखाय, जों अरायथा बेन्सलाव रायजो जानो मोनसिगोननि थाखाय बिथांमोना दिनै भट होनो साखाफारा। दा आं बेखायनो खावलायदों जि UPPL हान्जा, दानिसो जोंहा कातिराम बर' स्पिकार सार बिथाङा बुंदों UPPL हान्जाया आथिखालाव BTCआव सुक्तिनि उनाव गोजोन गोरोबथा आरो गासैबो बिथिङाव जौगानायजों लोगोसे दिनै बे हान्जाखौ ओरैबायदि मोनसे सोरजिनाय जादों, नट अनलि बड'लेण्ड, बे दिनै आसामनि बा भारतनि बा बिश्वनि आदार कान्ट्रियावबो बे राजनितिक गोहोम गोलैहैनो हानायनि बा मोनसे जोंनि मेसेजखौ हैनो हानायनि बेबायदि मोनसे लिबारेल हिसाबै बे आफादखौ दानाय जादों। नोंथांमोना मिथिगौ गोलाव सम सोमावसारनायनि उनाव जोङो गोबां राजनितिक हान्जाफोरखौ जोनोम होबोदों, समावहाय जोङो दोनथ'बोनोबो गोनां जादों। बेबायदिनो 2015 मायथाइनि 5 आगस्टआवहाय क'क्राझारनि कालचार कमप्लेक्सआव बे आफादा जोनोम मोन्दोंमोन आरो बेवहाय UG ब्रह्म बिथाङा आफादगिरिमोन, मावथि ब्रह्म बिथाङा गाहाय नेहाथारिमोन आरो बै समावहाय जोंनि बर'नि सोमावसारनाय बेखौ फोजोबनाय, अस्त्र संग्रामखौ फोजोबनाय, बेवहाय जोङो गोजोन गायसननाय, जोंनि जिबन निरापत्ता सम्पति रैखाथिनि थाखाय जों खामानि मावनाय, गुबुन गुबुन माहारिनि गेजेराव गोजोन अनलायनाय लाबोनाय, बेबायदि 7 पइन्ट्स मेइन पइन्ट्सखौ लानानै बे UPPL हान्जाखौ दानाय जादोंमोन आरो बेबायदि दानानै दिनै खामानि मावै मावै दिनै सरकार सालायनो हाफैनाय जाबाय आरो बे हान्जाया जोबोद गोख्रोंनिफ्राय गोख्रों जानो थांगासिनो दङ।